आंनि जानमनि कुकुरारखनि नोंखौ आं गावनि हिन्जाव खालामनानैसो गारथारगोन बर' हिन्जावबो लागोन हारसा हिन्जावबो लागोन फोलेरखौ बेसेबांबा गिदिर खालामगोन मेथाइ खननि र' जाहाथे खोनाहोयो जानमनिया बर' मेथाइ खननानै बुरखायनोथ' हाखानाय नङा आं बे हारसा सिख्लाखौ जोंनि बर' सिख्लाफोरासो गोजावलाबायो हारसा सेंग्राफोरनि मेथाइ खननायाव नाथाय हारसा सिख्लाफोरखौ इसेबां इजि नङाथ' प्रप'ज खालामनो बेनिखायनो हारसा मेथाइ खनलायनोसै आं नदी बारिले ओइ उजान उठिले ओइ गसे बने फुले पाते बिहु আহিলে ओइ कपु पाहे पाहे मरम बारी आहे এই মরম কার বাবে জানানে जानमनि তোমার বাবে थोद साला मालाय खननाया मानो गेजेराव हाबख'ना होयोब्रा ओइ अमाराजा आं बिराद उन्दुनो ओंखारदोंलै नों मानो इसेबां दावरावब्रा आं उन्दुनो ओंखारदों उन्दुबानो जाबायना नोंखौथ' आं जेबो खालामाखैना ना नोंखौ आं एदावदों एदावलायनाङा नोंनि बे मेथाइ खननायखौ खोनासंनो बाबाय आं आरो नों सिमाङावबो साननाङा नों जानमनिखौ मोनगोन जानमनिजों खिथु खिथिनानैसो खारजागोन नों जानमनिया जुदि आंनो खिथु खिथिबाय बिनि खिथुखौ फटक साफायखाबायब्रा आयला सोर फैलायखोब्रा न' बिगोमा बुरैयासो फैलायबाय नामाब्रा आंना बिखुनजोआ र যাইছে जानमनि কিবা কাম আছে মোৰ লগত ঠিকেই ভাবিছা তুমি তুলি মোক ন তোমাৰ লগৰজনৰ নাম্বাৰটো লাগিছিলে নাম্বাৰ ফোন নাম্বাৰ ओइ नोंनि नाम्बारखौसो बिगारगारबायलै माथो आसोला तोरथ' अखमे नाजाने खबबि नाजाने बुजिबि नापाय नाम्बारल एने बरबाद হ'ব बरबाद নহয় মই তেখেতৰ নাম্বাৰটো খোজা নাই এই যে পূজাতে লগ পাইছিলো নহয় কি নাম আছিলে নাৰ্জি হয় নাৰ্জি মই তেখেতৰ নাম্বাৰটোহে খুজিছো নাৰ্জি বুদাঙৰ নাম্বাৰ খেলে লাগে নাৰ্জি বুদাং নাম্বাৰ নাৰ্জি বুদাংটো গাৰ্লফ্ৰেণ্ড বিৰাট আছে বিৰাট দুইটা তিনটা 10টা আছে 10টা কোনো কথা নাই জাস্ট নাম্বাৰটো দিবা মই তাৰ লগত কথা পাতিম নাম্বাৰটো ডিলিট হল ডিলিট মোবাইল ফৰমেট নাম্বাৰ ডিলিট মোৰ লগত নাম্বাৰ নাই কি কোৱা নাৰ্জিৰ নাম্বাৰ নাই শুনাচোন তোমাৰ লগত নাৰ্জিৰ নাম্বাৰ আছে নেকি আছে থ্যাংক ইউ সো মাচ মোক নাম্বাৰটো দিয়া গয়া होनबानो जायोमोन ना नोङो दे लिर नाम्बारा কি কৈছে नाम्बार लिरलै नाम्बार फाग्लि 22334455 ओके ঠিক আছে थैंक यू ओइ नों मानो जानमनिनो नाम्बारखौ हरनाय नार्जि बुदांनिखौ हो नोंनि उन्दुफ्लानाया जायालै मानो हरनांगौ नोङो हो नों मिथिया नामा आं जानमनिखौ आंसो फटायनो नागिरदों साला फाग्लिया नार्जि बुदांखौसो फसायबाय बेफोर गासिबो नार्जि बुदांनि दाय मानो गोदै रायलायनांगौ बियो आंनि जानमनिनि सिगाङाव आरो नोंबो आंनि खुसिखौ नायनानै थानो हायाना बिनिखायनो नों नार्जि बुदांनि नाम्बारखौ होबाय लोगोनि मुङाव नोङो कलंकसो कलंक ए दावराव जाबाय थानाङालै गोसो थोनाया हारसिंसो जायोनो जबरदस्ति नङा बेफोरबायदि लेखानि डायलगखौ दामारि दानि जुगाव सेनानैसो मोनो मिथिबाय सेनानैसो आं बिराद गिदिर दाय मावबायलै आंबो नोंनि लाभ स्ट'रियाव इन्टारफियार खालामगोनब्रा नायबायल' था दे गुड लाक खालि मिथिनानैल' मोनथो नों सोर सिख्लाखौ गोसो थोदों होमबासो नों मिथिगोन मालायनि मोजां मोननायनि गेजेराव हाबसननायनि साजाया मा थै आंलाय माला हाबसनदों बेसोरा जानमनिया नार्जि बुदांनि नाम्बारखौ बिनायखायसो होदों दा बेवहाय आंनि दाय गैयालै आं उन्दुनोसै साला नार्जि बुदां बेनिखायनो सिख्लाफोरनि सिगाङाव महर मोजां लोगोफोरखौ लांनानै खिन्थिजायालै उल्टा सिख्लाफोरा महर मोजां सेंग्राखौसो गोसो थोनो नागिरो एबारनिफ्राय नार्जि बुदांखौ जेरावबो लाफालां हामथारदों बांद्राय हिन्जाव लबियाया दा बोरै मोनदोंलै आंहासो नाम्बार होनायनि दाय बेसोरा अन्थाव बाथाव नाम्बार बिबाय होबायब्रा सोरनि फन जालायखो बेलाय सोरनिबा स्केमफोरनि नाम्बार नङाथ' हेलौ তুমি নাৰ্জि বুদাং হয়নে হয় কোনে ক'লে মই জানমনি পূজাতে লগ পাইছিলে নহয় আমি আচ্ছা কি খবৰ মোৰ খবৰ খুবেই ভাল তোমাৰ মোৰো ভালে দিয়া পিছে মোৰ নাম্বাৰটো কোনে দিলে কোনেও নাই দিয়া মইহে খুজি লৈছো বম্বৰহেণ্ডৰ পৰা আচ্ছা ঠিক আছে বেয়া নাপাবা ফোন কৰাৰ কাৰণে নাই কিয় বেয়া পাম ঠিক আছে কেতিয়াবা লগ পাম ঠিক আছে লগ পাম ঠিক আছে আজিলৈ বাই সঁচাকৈ তোমাৰ লগত কথা পাতি বহুত ভাল লাগিল নাৰ্জি थैंक यू मोरो ভাল লাগিল ओके बाय मा गोराव सोरावब्रा आंनि नाम्बारखौलाय मानो होलाबायनांगौ जाखो गावसोरनि न' मालिकनि फिसाजोनोलाय माबा मोनसे प्रेंक खालामनो नागिराखैथ' बिसोरो थिग गैयालै बिसोरजों नार्जि बुदां मा जाखो दावसे देलाय नोंना एक्स गार्लफ्रेन्डआ बादालिया आंखौ फन खालामनानै ना नोंखौ लोगो हमनो बुंबाय दङ मिथिबाय ना बादालिनि खोथाखौलाय आंनोलाय मानो खोन्थाबायनांगौ जाखो आंलाय मा मिथिगौ दे नोंस्रासो मा जालायदों आंखौ गेजेराव दालाबो मिथिबाय नों गेजेरावनो फैबाय माथो मानो बादालिनि खोथाखौ आंनो बुंनांगौ जाखो बादो
नों खेबसे लोगो हमनानै ब्रेकआप मोजां खालामदो बाल नङाबा बादालिया आंखौसो बुंबाय थागोन नार्जि बुदांनो फन हैथां नार्जि बुदांखौ बुंहर होननानै आंखौसो मेसेज खालामहरबाय थायो मिथिबाय ना नों बुंफिनबानो जाबायना नार्जि बुदाङा बेलेग सिख्ला गोसो थोबाय होननानै होनबायानो थायो आङो माथो नोंनि गोसो थोनाय सिख्लाफोरखौ गासिबो रायो बेलाय मोनसे खोथा दाखालि माथो हाफांजों बुजादोंनो नंगौना बेफोर खोथाखौ आंनाव सोंनाङालै नों जुदि बादालिनिफ्राय बारग'नो लुगैदों नार्जि अब्ला बादालिनिख्रुइबो डेन्जारसिन सिख्ला गोसो थोनांगोन मिथिबायना नङाबा बादालिया नोंनि खिथु खिथु बाथाबबाय थागोन जायखौ नों लुगैनाय नङा आं बेफोरखौ जेबो सानाखै सिखिरिखौ गोसो थोनाया बेसेरा सिखिरिया नोंनि थाखाय बेसे रायजादों बादालिजों नाथाय हाफांखौसो रायनो हायाखै मिथिबायना हाफांखौ खेबसे ट्राइ खालामना नायलाय दाद आयौ बाला मोजां बाथ्रा बुंबाय थाद होननानै थांबाय जगरा नार्जिया मा होनदों नों आंखौ नोंबा मा खोनादों बुंफिनलाय खेबसे हाया नार्जि बुदां जगरा बायथारा आंखौ बिदि बुंदोंना नोंजों बिदि बुंजानानै थाया माथो आंखौ हाया नंथारदों बे नार्जि बुदाङा थाथ' मानो खारदों आयौ बाला होसोबोगासिनो बदतमिसा थाथ' होनदोंना आं थाथ'आ माथो आयौ बेसेबां खारनो नोंलाय दस्ति मानो लान्थिया दंब्रा नोंलाय खमसे खम टपिखौ खुबाय गस्लाथ' गाननो हायोमोन ना नों मा गाज्रि नुथारदों नामा आंखौ गाज्रि नुनायालाय नुवाखैलै दस्ति माने ओरैबायदिसो नुदों आरो खर'आवबो खानाय गैयैजों खखाबावबो दारि गैयैजों मास मोननैनि गथ' गोरलै बायदि नुदों आं हले रागा जोंबाय रागा जोङो नामाब्रा धैर्य गथ' गोरलैफोरखौ गाज्रि नुयो आरो अन्थाव बाथाव सख्ल' बख्ल'सो नुयो थिग बिदिनो नोंखौबो बिदि नुदोंब्रा नोंहालाय मानोथो गामसा गाननानै ओंखारखो गस्लायालाय माथो जाखो थारमाने गस्लाया आंनाव गांनै दङ गांसेखौ सुबाथाय गांसेखौ गानो आं दाखालि अखा हानायाव सुना लाफ्लांनानै दासिमबो लानाखै आरो गांसेखौबो गाननानै गोजाम जानायखाय सुनानै होदों आं गस्लाया आंनाव गांनैल' दङ बेनिखायनो दिनै लान्थिया दङ मालाय नोंनावसो गांनै गोजोन गस्ला दं आंना गांसेल'लै बे गांसेखौनो सुलाय गानलाय गानबाय थायो आं नोंनावसो मालाय गांनै गोजोन गस्ला दंलाय कंग्रेस गांनैल' गस्ला थानायखौनो इसिबां माहाजोन सानथारबाय नामाब्रा माथो आंनाव गांसेल' दङ आंखौ बासायलाय नार्जि बुदांनिफ्राय नार्जि बुदां आंखौ बुनो नागिरदों दाउसो देलाय आंखौ बासायदो जोहोलावफोर माथो जालायखोब्रा नार्जि दस्ति बे दाउसो देलायजों खोथा दं आंहा बेयो थगायदोंसो जेबो खोथा गैया बेयो आंखौ बुनोसो नागिरदों आच्छा मा खोथा दङब्रा दाउसो देलायजोंलाय दाउसो देलाय मानो खारदों आं नोंखौ होनफ्लांबायसै मा आंखौ रागा जोंनाङा मानो होनफ्लांनांगौ जानला मानला खुगाखौ मोनदों होननानै नों बेफोरबायदि बाहायगोन नामा खुगाया लागाम होनोबा हो दाउसो देलाय होसिगोन मा जादों आदा बहानिफ्राय फैखो नोंलाय सोम्बे लोगो सासे फैदोंमोन जोंहानाव बेखौनो दोनहैदोंमोन आं नोंलाय मा खालामदों आरो बैथ' फेसबुकनि सेंग्रासो नङा आरो आंखौ गोसो मोननानै बासिग्राया थांखांनाय जाथायफोरखौ बावगारनांगौब्रा लाजियो मोजां जादों नों बायदि सेंग्राखौ आं मोजां मोनिया आंखौ गोसो मोननानै बासिग्राया जाबाय दे सोम्बे थांदो न'आव आं नोंसोरखौ नांलायनाय बायदिसो खोनादों आदा बेनिखायनो आं थाङा नांलायनायालाय नांलायाखै बै सासे सिख्लायासो आंखौ एसे एदावलाबायदोंमोन सिख्लाया नोंखौ एदावदों सोर बेलाय आंनि बिदाखौ एदावनाया सोर बियो आं एदावाखैनोमोन जानला मानला नङा सिख्ला गोजौनि खानाया बुखु जागोन आंनि बिदाखौ एदावलाबायनाङा एदावाखै माथो आं नोंनि बिदाखौ जाबाय दे जाबाय सिरि थादो मा जाखो अमा राजा नै आं सारियालियाव दं आच्छा नोंबो फैदों नामा अ नुहुरबाय ओइ नार्जि बुदां वाइला मासि ज' जाजायोलै पिकनिक जानायनि लिस्ट बानायदों ना मादों मानि पिकनिक जालाबायनांगौ जाखो जायाखै आच्छा बारु थाइबानि लारु नार्जि बुदां नोंजों खोथा दङमोनलै आदा आं थांनोसै नांगौ जायोबा आंखौ लिंहरबानो जाबाय जागोन दे ओइ सन्तला नार्जिनि बिनानाव सोम्बेया माथो डेन्जार माहाजोनलै नों मानो गोसो थोआसै बेखौ जेसेबां माहाजोन जाया मानो थगायसुलि मानसिखौ आं गोसो थोआलै
धोद दानि जुगाव सोरथो मानसिया थगायाब्रा गासैबो थगायो आरो नोंहालाय माखौ खोनासंखुमादों थामिस सिरि था आदा आं थांनोसै थांदो दे गारिखौ मोजाङै सलायबानो जाबाय आंखौ सिन्था खालामनाङा आदा आं मोजाङैनो गारि सालायनो रोंखायो आच्छा जारौआ नार्जिनि बिनानाव नामा औ आच्छा माथो नार्जि बुदा सिनाकिबो होआब्रा नार्जि बुदा मा सिनाकि होआलै बियो आंनि मादैनि फिसाजो मुङा सोम्बे आरो सोम्बे बियो आंनि लोगो अमा राजा अमा राजा होनबाय थाग्राया बिसो होमबा आच्छा आं इसेबां पपुलारथार नामा दे बाय बाय र स्कुटिखौ बिराद मोजां नुदोंलै मा टाइपनि स्कुटिलै बे माथो डेन्जारथार मा सलायनायनो लुगैदों नामा लुगैनायलाय लुगैदोंथ' आरो मालाबा सलायसिगोन दे जारौ जागोन दे आच्छा मा खोथामोन एसे सिरि सिरि थांनानै रायलायहैनि ओहो आं सासे मानसिखौ लेसन फोरोंनांगौ दावसो देलाय मा एसे आखल गैयै हिनजावलै बियो मालाबा सोबागोन आं बेखौ बापावै माथो जाखोब्रा गाज्रि सोदोब बाहायदों बियो आंखौ बोरै बिदि जाखोब्रा सिख्ला मानसिफोरजों गाज्रि सोदोब बाहायजालायनाय नोंबो मिनिनाङा मा बुंनांगौ बुं आच्छा दे आं बेयावनो बुंनोसै जाहाथे बयबो खोनानाय बायदि ओइ नार्जि बुदां जानमनिया नोंखौ फन खालामबाबो रिसिभ खालामनाङालै दहायनो खालामबायानो माथों आइला मानो रिसिभ खालामनाय आंनि मबाइलाव रिसिभ खालामनायनि अप्सन दं बेनिखायनो खालामबायब्रा एबारनिफ्राय रिसिभ खालामनायनि अप्सन थाबाबो खालामनांला मानो होनोबा जानमनिया आंनिल' हिनजावनि थाखाय आं बुलायलायनो गोसो गैया मिथिबायना दिनै मा आंखौ गासैबो खर'ल' जानो नागिरदों नामाब्रा आं नोंनि खर' जायाखैलै भाइ आं मोजाङैनो बुंदों जानमनिखौ आंनि खालामना होनोबा हो नाथाय नोंसोर फसायनाङा आंलाय मानो फसायनांगौ जाखोब्रा नोंनि जानमनिखौलाय नोंनि जानमनिखौ नोंनो ला आंनो नाङा आच्छा नंमारगौ नामा एबारनिफ्राय जानमनिया फन हरबा गार्लफ्रेन्ड दंखायो होनबानो जाबाय जागोन दे मा जाखोलै अमा राजा माब्रै जानमनिया मा जाखो मा बुंनो भाइ महर मोजांबासो हिनजाव मोनोलै आरो महर गैयाबा थाखा फैसा थानांगौ दा आंना महराबो मोजां नङा थाखा फैसाबो गैजाया बेनिखायनो आं जाय सिख्लाखौ गोसो थोदोंमोन बे सिख्लायाबो मालाय नार्जि बुदांखौसो नोजोर होबाय बेनिखायनो आं एसे दुखु मोनदों दुखु मोननाङालै मानो दुखु मोननांगौ जाखो फैसा थाखा उनाव मोखाङाव गारलाना होबानो ढेर सिख्लाफोर फैगोन आजिखालि सिख्लाफोरनि मोखाङाव नट गथा गथा खुबैना होबा बिसोर खनखांगोनबो बेनिखायनो सिन्था खालामनाङा थेंक इउ स माच भाइमोन थेंक इउ स माच आच्छा सन्थला नार्जि बुदांनि बिनानावा बिराद माहाजोनथार माथो मानो गोसो थोआसै नोंलाय हिनजावफोराल' मोन्थाय दङ नामा फैसा गोनां हौवाखौ गोसो थोनो जों बेकार हौवाफोराबो फैसा गोनां हिनजावखौ गोसो थोनो मोन्थाय दंब्रा बिनिखायनो माहाजोन माहाजोन हिनजावखौल' नायो आं खोनाबाय ओरैनोबाथ' माखासे सिख्लाफ्रा फैसानि लुबैसुलिखा बेफोर आं बुंनायानो थिग खायसे खायसे सिख्लाफोरनि मोखाङाव फैसाजों सोबबाबो बे सोबानाय फैसाखौनो लाबावगोनसो मा बुंदोंहाय मा सिख्लाफोरखौ इसेबां फैसा लुबैसुलि सानथारदों नामा मा सिख्लाफोरनोल' फैसा नांगौ नोंसोर हौवाफोरनो फैसा नाङा जुदि हौवाफोरनो फैसा नाङाबालाय मा बालनोथो खानायो खालि हिनजावफोराल' फैसा लुगैयोना हौवाफोरनो फैसाखौनो नाङा माथो हौवाफोरासो पावारनि लब फैसा थाखानि लब गारिनि लब खालि हिनजावफोरखौल' बुंबाय थागोन हौवाफोरा फैसा लुगैयालायनो फैसाखौ सबबो लुगैयो मिथिबाय हिनजावफोरखौल' दा बुं खोथायालाय नंमारगौ नों बुंनाया फैसाखौलाय सोरनोथो ना गासिनोबो नाङो सिरि थानांगौ मा राजा हिनजावफोरखौल' दुसिग्रा गासिबो हिनजावा गाज्रि जानायमोनब्ला बे बुहुमा ओरैबायदि गाज्रिनिखौ गाज्रिसिन जागौमोन मिथिबाय गोसोआव लाखि हिनजावफोरा मोजांसिनखायसो बुहुमा मोजां जानानै दंबावो हिनजावफोरा हौवाफोरनिख्रुइ बांसिन गाज्रि जानांगौबा बुहुमानो गावस्राजोबगोन मिथिना मोनाखै बापावै बिराद गोथौ खोथा बुंलांबायथ' नांमारगौबोलै फैसाखौ हिनजावफोरनोल' नाङाना जोंनोबो नांगौथ' आच्छा नोंसोर थाथ'दो आं लजिङाव थांनोसै नोंनि लजिङाव थांनाया बै सिख्लानि खिथु थांलायबाय आरो खालि सिख्लाफोरखौल' दाय होयो फैसा नांगौ होननानै फैसा लुबैसुलि आरो सिख्लाफोराल' हिनजाव माहारिनोल' फैसा नांगौ आरो हौवाफोरनो फैसाखौनो नाङा बिसोर फैसा गैयालासिनो थांनानै थायोना जोंखौल'सो बदनाम होयो हिनजावफोरखौल' बदनामथार ओरैनोबा आंहा इसेबां दुखु आरो जेबो मोनसे जाया जेखौ खालामनो लायो बेखौबो जाफुङा खालि सिख्लाफोराल' दाय जाबाय थायो माहाजोन हौवा नागिरो होननानै दुखिया हौवाबाबो जायोना आंनो खोथाया मिलायलायबानो सानैबो मेहनत खालामगोन सासे सासेखौ फोथायलायनानै जौगागोन मानो मालायनि फैसाखौ लुगैनांगौ जाखो आथिं दं आखाइ दं खस्थ' खालामगोन माहाजोन जागोन बेनि सायाव हिनजाव मानसिखौल' दाय होबाय थायो जोंफोरा बेसे फैसा खामायनो थाखाय खस्थ' खालामगासिनो बिसोरा जोंखौ हिनजावफोरखौ फैसाल' लुबैया बुङो एसेबां दुखु नांहाब खोथा बुंबायलै खोथाखौथ' थिगखौनो बुंदों आं बिनि गोसोखौ दुखु होबाय जेब्ला आंनो बुरखायनोसै आंखौ निमाहा होदोलै हापां मानि थाखाय माने आं नोंनि गोसोखौ दुखु होबायना गासैबो सिख्लाफ्रा फैसा लुगैयो होननानै बे नों हारसिंनिल' खोथा नङा बुहुमनि गासैबो मानसियानो होनजोबखायो बेनिखायनो नों जेबो साननाङा आच्छा नोंजों दसे रायलायनो हागोन ना
थेंक इउ आसलथे जों मानसिफोरा मालाबा बिराद बांद्राय बुजिब्रेयोना बेनिखायनो खोथाफोरा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जायो दिनै नोंनि खोथायाव मोनसे बाथ्रा मिथिनानै मोनबाय आरो हौवाफोरनिख्रुइ जुदि हिनजावफ्रा गाज्रिसिन जानांगौबा बुहुमा बिराद गाज्रि जागौमोन माने बे नोंनि खोथायाव आङो एग्रि खालामो बेनिखायनो आंखौ निमाहा होदो आं बुंखाबायनो ना नों जेबो निमाहा बिनाङा आरो नों दुखुबो जानाङाब्रा दुखुआलाय मा जों बयनावबो थाखायोब्रा नोंसोर सिख्लाफ्रा फैसानि लबिया होनजायो जों हौवाफ्राबो बायदिसिना बुंजायो जेरै साख्रि बाख्रि गैयाबा बिमा बिफाफोरजोंबो रायजानांगौ जायो भाइ बाहागि खुरमाफोरजों सनमान होजाया जायो बयनाबो मोनसे दुखुनि पार्ट थायो आरोना बयनिबो काहानिफोरा बेलेग बेलेग जायो आरो दुखुफोरा आरो आंखौबो निमाहा होदो नोंखौ आं बायदिसिना बुंफ्लांबाय धोद जेबो नङा आच्छा फंसे बाथ्रा सोंनि जों सानैयाथ' लोगो हमखांबाय फेसबुकनि थ्रुयै बिनि उनावथ' मालाबाबो रायलायनायानो गैला दालाय नोंलाय आंजों रायलायफिनगोन ना फिना थांखांनाय जाथायफोरखौलाय माथो लाबाय थाबावनो आं जेबो गाज्रि मोनला रायलायनो हासिगोन दे आच्छा दे मालाबाफोर आंजों डेटिंआव थांनो नामा मा गाज्रि मोनाङाब्रा आंजों डेटिंआव थांगोन ना जागोन दे माने सैथो बाथ्राखौ बुंनि नों रागा जोंनाङा दै सैथो बाथ्राखौ बुंबा आं मोजांसो मोनो बुं नंखाय खोथा बुंबासो रागा जोङो आं माने आं नोंखौ मोजां मोनबायलै हापां नोंजों फनाव रायलायनो गोसो जादों हराव नोंजों बाबु सना माइ होनलायनो गोसो जादों ओमफ्राय नोंजों पार्कआव थांनो गोसो जादों डेटिंआव थांनो गोसो जादों दुखु सुखु रानलायनो गोसो जादों नों मा सानो नायगोन दे मा नायबावनो होननाय माने नों आंखौ गोसो थोखाबाय नङा होमबा बेनिखायनो आइ लाभ इउ हापां आइ लाभ इउ I love you too, my राजा